खुलुमबाय लोगोफोर आरो आइ आफा रायजो राजा नोंथांमोन दिनैनि नैबे गोदान भिडिअआव आरोबाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव अननाय सिबिनाय खुलुमनायजों बजबनानै बा बरायनानै लाग्रोबाय लोगोफोर। दिनैनि भिडिअआ मा रोखोम जागोन नोंथांमोना एसेब्लाबो माने बै थाम्बनेल्सआव नायनानै बुजिखाबाय जानो हागौ नङा होमबा रायजोफोर। बै थाम्बनेल्सनि माने जेनाखि काहानि बे काहानिया माखासे समनि गेजेरावनो माने जानो थांगासिनो दं रायजोफोर। मारै जानो थांगासिनो दं रायजोफोर दा बेखौ नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो अब्लानो बुजिलांगोन रायजोफोर। दा बेनो जाहैबाय बै माखासे थगायसुला दला माखासे समनि गेजेराव माने NDA बा BJPजों अराय समनि थाखाय माने सिखोफोर बोखानायफोर बायदि माने बोखानानै गाहरजानो थांगासिनो दं रायजोफोर। माने ओरैबायदि गाज्रि अबस्था जासिगोन रायजोफोर जेब्लानाखि BJPजों सिखो बोखानायफोर बायदि बोखानानै गाहरजागोन नङा होमब्ला लोगोफोर। बै समनिफ्राय बिथांमोना अकलहरिया जासिगोन। बै समाव चन्दन ब्रह्म बिथाङासो होनोमोन BPF दोलोखौ अकलहरिया जासिगोन होननानै। दा दिनैनि दिनाव बिथांमोनानो अकलहरिया जानो थांगासिनो दं रायजोफोर। दिनै बिथांमोना जेब्लानाखि बैसोरजों एंगार जागोन बै समनिफ्राय बिथांमोना 7 जोनोम इलेक्सन गेलेबाबो UPPLआ सिंगेलै माब्लाबाबो देरहानो हाया रायजोफोर। बेखौ गावसिनि लिडारफ्रानो बा UPPL दोलोनि डायनामिक लिडारफ्रानो मोजाङै मिथिखागौ रायजोफोर। दा बेखौ साननानै दिनै बिथांमोना बिराद टेनसन जानो थांगासिनो दं रायजोफोर। दा बिथांमोना दिनै ओरैबायदि अबस्था जासिगोन बै प्रमद बन्दु बिथाङा नाव गंनैयाव आगान होनाय बायदि जासिगोन रायजोफोर। ओरै थांनो ना ओरै थांनो। आरो दिनै बिथाङा गाहायाव गोग्लैबाबो दिगदार दं, गेलेर थेलेरनि खोथा दं नङा होमब्ला। दा बिथाङा दिनैनि दिनाव सम थासेयावनो माने गोख्रैनो सिन्था खालामनानै मोनसे नङा मोनसे नावजों फिउ बारहरबा बिथाङा बै गोग्लैजानायनिफ्राय बासायनो हागौ रायजोफोर। दा ओरैबायदि घटना दा माखासे समनि उनाव बै समफ्रा फैगासिनो दं जाय समा माने बिथांमोननि उन्दुनाय माने बिथांमोननि आरामखौ अराय समनि थाखाय सेनानै लांसिगोन रायजोफोर। दा बिथांमोना हरनि समाव गोदो उन्दुनानै मोनसे सिमां जमनोबो बिथांमोननि गोसोआव फैनाय नंला। माने बै मोजां सिमाङा बिथांमोननि गोसोआव माने सिमाङाव फैनाय नंला आरो रायजोफोर। मानो होनना बुङोब्ला दिनै बिथांमोना फारफ्रोमनिफ्रायबो माने जोंनि बर' रायजा आइ आफाखौनो दिनै थगायबोनानै माने राजा जाबोनाय नङा होमबा। दिनै थगायै सामसे थगायनो नङा होमबा दिनै थगायनानै दिनै जोबथा बुब्लियाव मोनफैबाय रायजोफोर नङा होमबा। बै समा बिथांमोननि जोबनायनि समा फैबाय। হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে কয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক BTCত সোমাব নিদিওঁ। চাওকচোন কিমান সাহস। আপনার এই অসমৰ দাদাগিরিটো আমার BTCত নচলে। আপনি দিশপুৰত দাদাগিরি দেখাব পারে কিন্তু BTCত আপনার দাদাগিরিটো নচলিব। दा भिडिअखौ नुबाय रायजोफोर बै समाव जोंनि महिलारि सारा बेसेबां पावारफुलमोन नङा होमबा। आरो दिनैनि दिनाव प्रमद बन्दु बिथाङा दिनै मा पावार देखायनो हायो नङा होमबा रायजोफोर। दा दिनै आं बेखौनो बुंनो लुबैदों रायजोफोर मोनसे बिल्डिं लुनोब्ला एबा माने मोनसे बिल्डिंखौ एकदम गोथोङै माने गोख्रोङै जुदि फसंनानै दोननोबा माने बै पस्टफ्रा गोरा जानांगौ खुन्थियाफ्रा नङा होमबा लोगोफोर आरो रायजोफोर। जेब्लानाखि खुन्थियाया गोरा जायो अब्लासो बिल्डिङा बिल्डिंफोर बायदि गसंथानो हायो रायजोफोर। जेब्लानाखि खुन्थियाफ्रा लेथें फेथें जायो बबे समाव बै बिल्डिङा गोग्लैगोन बबे समाव बै बिल्डिङा गुब्रुगोन रावबो फात्ता मोना रायजोफोर नङा होमबा। दा दिनैनि दिनाव सिन्था खालामनानै मोनो रायजोफोर नङा होमबा। प्रमद बन्दु बिथांखौ दिनैहाय ओरैबायदि अबस्थासो नुयो बै फांसे बिफाङा बारहुंखाजों गेलेमनानै बै फांसे बिफाङाव सोनारनानै थाहैनाय बायदिसो नुयो रायजोफोर नङा होमबा। खिन्थु बै सोनारनानै थाहैनायनिफ्राय बिथाङा मा समाव हायाव गोग्लैगोन बेखौ रावबो मिथिया होननायनिसो रायजोफोर नङा होमबा। दिनै बिथाङा हेमन्त बिश्व शर्मानि दिनै सिङाव थानानै जोंनि बर' जाथिनि फारसे मा मावनो हानो रायजोफोर नङा होमबा। जिहेथु दिनै जोंनि सुथुरानो जाहैबाय हेमन्त बिश्व शर्मा नङा होमबा रायजोफोर। दिनै सुथुरा जोंनि थाखाय माबा मोनसे मोजां मावगोन रायजोफोर नेभार माब्लाबाबो जिन्दगियाव मोजां मावा। लासैनो बिथाङा दिनै फोजोबलांगोन नङा होमबा रायजोफोर। दिनै बिथाङा बैजों सोनारनानै हारिनि खुन्थियाखौ बोरै गोगोम खालामनो रायजोफोर नङा होमबा। दिनै खुन्थियानो लेथिं फिथिंबा
माब्लाबा समाव बे लेथिं फेथिंआ बायलांगोन रायजोफोर। दा ओरैबायदि डेन्जार सल' रायजोफोर, बेफोर सल'खौ गोसो होनानै खोनासंनांगौ रायजोफ्रा। दा बेखौनो बुंदों आङो, मोनसे खुन्थिया जुदि गोराबासो बै बिल्डिंआबो गोरा थायो। जाथिनि खुन्थिया गोराबासो जाथिया जाथि बायदि थांनानै थानो हायो रायजोफोर। दिनैनि दिनाव बेफोरखौ सिन्था खालामनांगौ। दा लोगोफोर, दिनै आं जोबनायाव नोंथांमोनखौ बेखौनो खावलायनो लुबैदों, सुथुरफ्रा जेसेबांखि थगाया मानो, नङा होमब्ला, जुलाफि बायदि खेंख्रि खेंख्रा जेसेबांखि थगाया मानो, माने जुलाफि बायदि खेंख्रा खेंख्रि जाफानो नाङा रायजोफोर। बै गजाफोर बायदि सिद्दायै थानांगौ, अब्लासो थिग जायो। दा बेखौनो आं खावलायदों। दिनैनि नैबे समाव जों बयबो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सिन्था खालामनानै जोंनि BTC गुबुनाव बा गुबुनजों लांजानो नागिरनायनिफ्राय बा रैखा खालामनो थाखाय माने नैबे गिलिर बिबानखौ जाहाथे जोंनि बर' रायजो राजा आइ आफाफ्रा साफ्रोमबो बेफोरबायदि गिलिर बिबानखौ गाव गावनि खर'आव रुजुननानै लायो आरो रायजोफोर। दा आं बेखौनो जोबनायाव नोंथांमोनखौ गुरैयै खावलायहरनाय जाबाय आरो। दा दिनै बेयावनो दोनथ'बाय आइ आफा रायजो राजा आरो लोगोफोर।